BPF long live! Agrama Mailani long live! Agrama Mailani long live! Mangali Sokare vote hai! Mangali Sokare vote hai! Dhirendra Borane vote hai! Dhirendra Borane vote hai! BPF long live! BPF long live! निफ्राय बेयाव नुजाथि फैनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो BPF नि गासै मावथि सोद्रोमा नोंथांमोन लोगोसे BPF नि हेफाजाबगिरि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो आंनि गोरबोनिफ्राय नोंथांमोननो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय गेदेरफोरनिसिम आरो उन्दैफोरनिसिम आंनि अननायखौ जासिहरबाय जों बयबो मिन्थिगौ दिनैनिफ्राय आरो 8 दिननि उनाव जोंहा बिसायख'थिया जासिगोन फैगौ 7 डिसेम्बर खालि उदालगुरि आरो नोंथांमोननि बाक्सा जिल्लायावहाय तो गासैबो रेडि जाबायना भट होनो रेडि जाखाबाय रेडि जाबाय स' दिनै बेयाव जिखिनिया फैदों गासिबो ओइ खालि BPF नि बिजाथि धीरेन बर' बिथांखौनो नांगोलनि सावगारियावनो भट होनानै देरहागोन होननानैसो थांखि लाना फैखादों नङा होमबा साबायखर थाबाय बयनिसिमबो दिनै थांखिखौनो लाखाबायब्ला आंहा आरो गोदानै नोंथांमोनखौ खावलायनांगौनि बाथ्रा गैलिया नाथाय माखासे बाथ्रा जों एसे सावरायगोन जाय बाथ्राफोरखौ जोङो मिन्थिनाया गोनांथार भट होनायजों लोगोसे जों मानो भट होगोन सोरखौ होगोन आरो बे थांखिखौ जों मानो लादों आरो माखासे बाथ्रा बांसावनायफोरनिफ्राय जों जाहाथे गावखौ रैखा खालामनो हायो बिनि थाखाय जों माखासे बाथ्राखौ सावरायनो गोनांथार दङ जेब्ला बिसायख'थि फैयोब्ला गासिबो मा खालामो गुबुन गुबुन हान्जाफ्रा गावखौ देरहाहोनो थाखाय बायदिसिना बाथ्रा बुङो बांसिनानो नंखाय बाथ्रा बुङो बांसिनानो फोलानाय बाथ्रा बुङो बांसिनानो मा खालामो आन्दाय होनायनि बाथ्रा बुङो दिनै गुबुन गुबुन हान्जाफ्रा जाबादि बाथ्रा बुंनानैहाय रायजो राजाखौ गावसिनि फारसे खालामनो नागिरदों बेबादिहाय मिसा प्रतिश्रुति दिनैसिम BPF आ होआखै साख्रि होगोन अमुक होगोन तमुक होगोन ओरै मावगोन जोंनो भट हो होननानै जों जेरावबो बिसायख'थिनि थाखाय जों फोसावाखै दिनैबो आं बेयावहाय एसे आगोलावबो बुंलांबाय बिथाङाबो बुङाखै आंबो बुङा जे ओरैबादि होसोगोन होननानै मानो बुङा कारण BPF आ मा खामानि मावदों थांनाय 15 बोसोराव रायजो राजाया नुखाबाय मिथिखाबाय बेवहाय जोंहा आरो गोदानहै नंखाय बाथ्रा बुंनांगौनि जेबो बेवहाय बाथ्रा गैया दिनैहाय थांनाय 15 बोसोराव जुदि बे जोंनि BTC हालामाव बहाबा जुदि लामा दंसे जादोंब्ला बहाबा जुदि फाखा दलं मोनसे जादोंब्ला बहाबा जुदि फरायसालिनि थिं न' जादोंब्ला बहाबा जुदि फरायसालियाव वाल जादोंब्ला हाथाय शेड एबा मार्केट शेड जादोंब्ला बहाबा जुदि अफिस मोनसे जादोंब्ला बहाबा जुदि सोरबा दुब्लियावहाय दै जगायनो मोनदोंब्ला लोंनाय दै थोबसे मोनदोंबा बिसोरनि थाखाय जादों रायजो राजा नोंथांमोन BPF नि थाखाय जादों बे गासैबो क्रेडिटआ BPF नि थाखाय थांगोन मानोना जों मिन्थिगौ BTC सुक्तिनि उनावहाय बेयाव BPF नि अनगायै रावबो खनसेबो सोरखार दायाखै बेवहाय जि जादों दिनैसिम जि जादों बे 15 बोसोराव बेयो गासैबो क्रेडिटआ BPF नियाव थांगोन दिनै जा जादों जों गावनि मेगनजों नुदों नाथाय बिसायख'थि फैनायखाय दिनै गुबुन हान्जाफ्रा मा बुंदों गुफुरखौ गोसोम आरो गोसोमखौ गुफुर होनदों जों खिन्थु फोथायनो नाङा जों गावनि मेगननि सायाव फोथायथि लाखिनो नांगोन गावनि नोजोरनि सायाव फोथायथि लाखिनो नांगोन गाव नुनाय गाव साननाय गावनि गोर्बो गावनि बिबेक गावनि मेलेम गावनि आथिं आखाइनि सायाव जोंहा फोथायनाय लाखिनो नांगोन जों जेरावखि थाङा थांनानै जि नुदों बेनो सैथो दिनै गुफुरखौ सोरबाया गोसोम होनोब्ला जों बेखौ फोथायनो नाङा मालाबा मा जायो मानसिफ्रा मोनसे जिनिसखौ जेनेबा गुफुरखौ जुदि सोरबाया 10 जन मानसिया गोसोम होनबाय थायोब्ला जों मानसि नालाय मालाबा सानफ्लाङो बे 10 जनानो गुफुरखौ गोसोम होनबायबा आंहासो मेगनाव दोष दं नामा
गोसोमानो मार नामाब्लाय होननानै सानफ्लाङो खिन्थु नङा नोंथांनि नोजोरखौ फोथाय नोंथांनि नोजोरखौ नङा होननानै मालाबाबो दासान दिनै बिटिसि सुक्ति जानाया 17 बोसोर जाबाय 17 बोसोर बे 17 बोसोराव बेसेबां मा मावखो जों बेखौ दिनै हिसाब होनो थाङा जों दिनै मिन्थिखायो बेवहाय मा जानानै दङ 17 बोसोरनि आगोल बे ओनसोलफ्रा मामोन जों बयबो मिन्थिगौ जों बर' वुमेन जास्टिस फरामनि थाखाय जेब्ला बायदिसिना जाथाय जायोब्ला फैयोमोन आं बे लामायाव फैनानै सानसे थांनायाव गारि लांफिननो हायाखै गारिया बायग्रुबलायनाय अबस्था अनेक जायगा दङ एनडिएफबि नि जुजिनाय समाव बिएलटि नि जुजिनाय समाव जेब्ला जोङो आर्मी पुलिस बायदिसिना गाज्रि जाथायाव सोरखौबा गावथारनाय सोरखौबा जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ नायनो जों जेब्ला गामि गामि हाबो जों साइकेलजोंबो हाबनो हायै अबस्थामोन जों थाबायनानै थांनो गोनां जायोमोन दिनै बे जायगाफोराव थांब्ला आं बे जायगाखौ सिनायलिया मानो सिनायलिया परिबर्तन फैबाय सोलायनाय फैबाय आं थांनानै दिनै जायगाखौ नागिरहैयो आंबो मोनसे समावहाय 10 बोसोरनि आगोलावबा आङो 25 बोसोरनि आगोलाव दाबसे जायगायाव फैदोंमोन आं दिनै जायगाखौ सिनायाखै अब्ला बे जायगानि मानसिया बुंगोन बेनोमोन नोंथां फैनाय जायगाया बेनोमोन आं सिनायलाक मानो खारन बे जायगायावहाय दिनै फाखा लामा जाबाय बे जायगायावहाय दिनै अफिस जाबाय मोजां फरायसालि जाबाय बे जायगायावहाय दिनै मोजां मार्केट शेड जालायनानै बायदिसिना इनस्टिट्यूशन गायसन जाबाय बेवहाय आं बे जायगाखौ सिनायला मानो अब्ला सोलायनाया फैबाय बेनिखाय आइफोर आफाफोर दिनै मानसिनि लुबैनायनि लिमिट गैया दिनै जे बीजेपी एबा यूपीपीएल आ बुंदों जे थांनाय 15 बोसोराव जाख्ल'नायनि बादै बीपीएफ आ जेबो मोनसेबो मावासै होननानै बुंदों बेखौ कि जों फोथायगोन आइफोर आफाफोर रायजोफोर जों फोथायगोन नामा जों फोथायनो हाया खारन जों नुदों दिनै मानसिनि जि लुबैनाय आं बुंदों जे बियो लिमिट गैया बे हिसाबै सोरबाया बिराद जाजानो लुबैदोंमोन हाई एक्सपेक्टेशन दङमोन बे बुंनो हागौ जे खम जादों सोरबाया एसेल' लुबैनाय दंमोन बे बुंगोन बिराद जादों स' बे सोनारो सोर बेसेबां लुबैयो बिनि सायाव किन्तु मोनसेबो जायाखै बे बाथ्राखौ रावबो बुंनो हाया सिमोन जेब्ला आंखौ प्रमोद बर' बिथाङा आरो लरेन्स इस्लारि आंनि न'आव थांनानै यूपीपीएल नि थाखाय केम्पेन खालामना होनांगौ होनना बुंहैदोंमोन अब्ला आङो केम्पेन खालामनो फैनायाव मोनसे खोथा बुंदोंमोन दिनै बेखौ बिथांमोना भाइरेल खालामो दामै दामै जे बोले अनजालि बिथाङा गावनो बुंदोंमोन थांनाय 15 बोसोराव जेबो जायाखै आं बेबायदि बुङाखैमोन नोंथांमोना नाय आं बुंदोंमोन आरो बै समाव मा बुंनाय आंहा दिनै स्टेना एखे अनजालि दैमारिया ओरैनो बोजोबाव थाब्लाबो बीपीएफ आव हाब्लाबो मालाबाबो सोलाया आंनि स्टेना जेब्लाबो एखे आं बुंदोंमोन जे जेसेबां जानांगौ इसेबां जायाखै खारन आंनि एक्सपेक्टेशना हाईमोन किन्तु आं मोनबो जायाखै होननानै मालाबाबो बुङाखै आरो बेस्ट होनना आंहा दिनैबो दं खारन 15 बोसोराव बेसेबां खालामनो हानो दिनै जों बेयाव दावराव खालामगासिनो बिटिसि आव जे जेबो जायाखै 15 बोसोराव किन्तु जों एसे साननानै नायनि जों बाथ्राफोरखौ थाब थाब बावनाया मोजां नङा आरो जों एसे रुजुनानैबो नायनो सोलोंनो नांगोन जों बे थख'सेयाव थानानै जुदि गासैखौबो जोंनि मानसिनि सायाव दाय होजोबनानै गावजों गाव गुलाय गुजायल' जानो सानदोंब्ला बे गोरोन्थि जागोन दिनै भारतबर्षखौ जों नायनि भारतबर्षआ दिनै उदांस्रि मोननाया खै बोसोर जाखो रायजो राजा नोंथांमोन 74 बोसोर जाबाय 74 years नाथाय दिनैबो बे भारत हादराव उदांस्रिनि 74 बोसोरनि उनावबो ओंखाम मोनजायै मानसि सानफ्रोमबो थैयो जों हयथ' गोबाङानो मिथिया दिनैबो भारत हादराव उदांस्रिनि 74 बोसोरनि उनावबो हाजार हाजार फोलेर दङ नखर दङ जायफ्रा न' गैया बिफां सिङाव जिउ खुङो फिसा फिसौ लानानै हाग्रा सायाव गांसे जि बनानै उन्दुयो पेपार बनानै उन्दुयो गुबुन रायजोनि खोथाखौ बाद हो जोंनि भारत हादरनि राजथावनि दिल्लीयाव जेब्ला थाङो सोरबा नोंथांमोना हराव ओंखारनानै नाय दिल्लीनि लामा सामा बिफां सिङाव हाजार हाजार फोलेर बेयावहाय जों बेफोरखौ नायनांगोन दिनै भारत हादरा दिनै उदांस्रि मोननाया 74 बोसोर जासेयावबो
भारत सोरखारा दिनैसिम गंफ्रोमबो गामियावहाय लामा होनो हायाखै, गंफ्रोमबो गामियाव लोंनाय दै होनो हायाखै, गंफ्रोमबो गामियाव फरायसालि गायसननो हायाखै आरो गंफ्रोमबो गामियाव मोब्लिब गोहो होनो हायाखै आरो अनेक होनो हायाखै, गासैबो होजोबनो हायाखै। थिग बेबादिनो जुदि जों आसामखौ नायो नुगोन आसामा आलादा रायजो मोननाया खै बोसोर जाखो आइमोन आफामोन? आसामा सेपारेट स्टेट मोननाया 70 बोसोर जाबाय, 70 बोसोर। आलादा रायजो मोननायनि 70 बोसोरनि उनावबो आसाम सोरखारा दिनैसिम गासिबो गामियाव लामा, लोंनाय दै, फरायसालि, मोब्लिब गोहो बायदि दिनैसिम होजोबनो हायाखै। जों बयबो नुयो दा टिभियाव दैलां जाब्लाथाय नै थांनाय दैलाङावसो मा खालामदों, लामा गैयिनि थाखाय रागा जोंनानै आसामनि दाब दाब जायगायावहाय लामायावनो माइ गायनानै प्रतिबाद खालामदों जे जोंनो लामा नांगौ। अब्ला बिथिंजाय भारत सोरखारा 74 बोसोर जाबाय उदांस्रि मोननाया, आसामा दिनै 70 बोसोर जाबाय आलादा रायजो मोननाया, थेवब्लाबो हायाखैब्ला जोंनिया बिटिसिया खै बोसोर जाखो? 17 बोसोरल'। 17 बोसोरनिबो गिबि बोसोरनैया इन्टारिम सोरखार, बे इन्टारिम सोरखाराव सोरखार दानाय, खामानि मावनाय, माबा लामा सामा बानायनायनि बेयाव सोंलु फैया। थाबाय बेसेबां 15 बोसोर, बे 15 बोसोरनि गेजेराव गिबि बोसोरबाखौ जोङो इनफ्रास्ट्राक्चारनि एबा आन्तगाथनि खामानि मावनायनि थाखाय जोङो बाहायनो हायो, साननो हायो। आं बेखौ फागो खालामनो नागिरदों। गिबि बोसोरबायाव जोंहा मा दङमोन? सुक्ति जानानै फैनायनि उनाव जोंहा मा दङमोन? लाथिख'मोन। बिपिएफआ लाथिख'निफ्राय जागायजेननाय। बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों मोनसे बाउन्डारि मोनबाय, सिमा मोनबाय। आरो बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों मोन 40 बिफानफोर मोनबाय। बे मोन 40 बिफानफोरखौ बहा अफिस फज'नानै खामानि मावगोन? माबादि मानसि एपइन्टमेन्ट होगोन? बेजों लोगोसेहाय मोनब्रै डिस्ट्रिक्ट मोनबाय। दिनै बाक्सा डिस्ट्रिक्ट होननाय, उदालगुरि डिस्ट्रिक्ट होननाय गैयामोन। बेफोरखौ मोनबाय। दा बोरैहाय आरो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार, साब डिभिजनेल अफिसफोर बानायनाय, मोनसे डिस्ट्रिक्ट होनोब्ला डिसि अफिस बानायनाय, एसपि अफिस बानायनाय, बायदिसिना अफिस बानायनायनि बाथ्रा फैयो। बेफोर जेबो गैयामोन, लाथिख'मोन। अब्ला बेफोरखौ बानायनाय, दिनै क'क्राझाराव थांनानै जाय सेक्रेटारियेटआव जोङो अफिसनि खामानि मावहैयो, बे बिल्डिंखौ लुनानैहाय मोन 40 बिफानखौ फज'नाय। बे मोन 40 बिफाननि अफिसार लेभेलनि एबा केरानि लेभेलनि 3rd ग्रेड 4th ग्रेड मानसि एपइन्टमेन्ट होनाय, बेफोरनि थाखाय जानो सम नाङा। दिनै सोरहाबा जुदि लाख थाखा थायोब्लाबो 3 स्ट'रिड बिल्डिं लुनोब्ला, 2 स्ट'रिड बिल्डिं लुनोब्ला बेखौ बोसोरबायाव लुखांनो हाबावा।